मोर अभिज्ञता मते चेयरमेने VCDCर जिटु काम करि आहि आछे तो आजिलै तेनेकुवा कोनो धৰণৰ तेखेतर ओपरत कोनो बेनिफिशियारिये बा पाब्लिके ब्लेम दिया नाइ जिहेतु ओसरत MP इलेक्शन आहि आछे यात निश्चय विरोधी दलर किबा एटा षडयंत्र হৈ एजन सोजा बेनिफिशियारिये जिटु एटा ब्लेम दिसे मोर मते मोर विवेक मते कय एटु समूली मिसा বুলি মই ভাবো আৰু এই ভিত্তিহীন प्रमाण নাই যদি তেনেকুৱা যদি কিবা একটা प्रमाण থাকে আমাক স্পটত তেখেতে যেটো লেনদেন কৰিছে এইটোৰ আমাক प्रमाण ফটো হকাৰে যদি দিয়ে তেনেহলে আমি বিশ্বাস কৰো আজিলৈ তেখেতৰ যেটো ক্যাৰেক্টাৰ পাব্লিকৰ লগত কাম কৰাৰ যেটো ব্যৱহাৰ এটো অতি প্ৰশংসনীয় আজিলৈ পাটাবাৰী VCDC তেনেকুৱা আমি চেয়াৰমেন পোৱা নাই তো মোর বিবেকে এইখিনি মই ক'ব পাৰো BM News time now the Borderland Gwkrwng United News media नोंथांमोननिसिम सानजौफु समनि गाहाम अनसायनायखौ बयनोबो जासिबाय लोगोसे आंजोंनो बाहागो लानाय जोंनि प्राइमारिनि नेहाथारि लोगो आफादगिरि आरो गावबुरा बिथां आरो लोगोसे आंनि VCDC सोद्रोमा आरो साफ्रोमबो रायजो बिथांमोन आरो लोगोसे माखासे बेनिफिशियारि जा दंफैयो बिथांमोननिसिम आंनि गोजोननायखौ जासिहरबाय दिनै जोंनि बेहाय मोनसे खौरां बिजोङाव फोरमायनो लानाय गुबै आयदाया जाहैबाय दाखालि थांनाय 24 तारिख खालि जितु पाटाबारि VCDC चेयारमेन अर्थात आंनि सायाव जे माखासे एलिगेशन लाबोदों बिनि सायाव जोङो खेंफोरथि होनो थाखाय जोङो बेहाय ज' जादों दा बेहाय आङो खोनानो मोनदों जितु जोंनि पाटाबारि एलेकानि गोजोनपुरि लोगोसे लावख्रिगुरि लोगोसे थुरिबारि बिनि माखासे पिएमआइ बेनिफिशियारि बिथांमोननिफ्राय बिथांमोना जे न'नि सायाव जे एलिगेशन लाबोदों दा बेहाय आं बुंनो सानदों दा बेहाय जोङो थांनाय जितु काच्चा हाउसाव जोंनि ब्लकनि निर्देशआव भिडिअ सारा जिखिनि जों चेयारमेनफोरखौ लानानै सावरायदोंमोन लोगोसे VCDC मेम्बारफोरखौ लानानै सावरायदोंमोन जे बेहाय ब्लकआनो कमप्लिटलि दायित्व लानानै बेनिफिशियारिनिफ्राय फैसाखौ बोखांनानै खामानिखौ मावनायनि खोथाखौ सानलायदोंमोन नाथाय बेहाय जोङो जिखिनि माने ब्लकनि निर्देशआव जों खामानि मावदों बियो बुंनो थांबा पेन्डिंआनो गैला दा जोङो सेकेन्ड किस्तिसिम खामानि मावनानै होदोंमोन दा बेहाय सेकेन्ड किस्ति मावनाया अलरेडि जोब्बाय जों थार्ड किस्ति खेबनानै होबाय किन्तु बे फैसा गावबा गावनि आखायाव दङ जों बेखौ दांनाय जायाखै जोङो सासेल' बेनिफिशियारिखौ दांनाय जादों जाय बेनिफिशियारिया खुनु मेगन नुवा खानि मानसि आरो बेखौ जोङो ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ नाथाय बेखौ जोङो फैसाखौ बख'नो हायाखै बिनिखौ खारन बेखौ जोङो लांनो उसुबिदा दा बेखौ आङो गावसोरखौनो मावनो थिनदोंमोन नाथाय बियो बुंदों मादैया ओहो आंनि फिसालाफ्राबो माने थिग नङा थाखा फैसायाव नोंनो दायित्व लानानै न'खौ फोजोबना होनांगौ दा बे हिसाबै जोङो मेम्बार जा दीपक दङ बिथां जों जयै बेखौ मावनो होनो दायित्व लादों बेखिनि दायित्व बाखि जिखिनि सासे जोंहा रुबिराम नार्जारी होननाय सासे बेनिफिशियारि दं आवास प्लासनि बिथाङा न'आव खेबनायनि खोथायाव बुंदों दा बिथाङा जोंखौ 5,000 एग्रिमेन्ट खालायबासो न'खौ खेबगोन होननानै बुंदों नाथाय बे नङा एग्रिमेन्टआ जाहैबाय जाय बेनिफिशियारिया माने नैबेहाय लिरनाय दङ बियो मोनसे कर्टनि दलिल बियो जोंनि ब्लकनि निर्देश मथे सरकारि मोनसे निर्देश मथे जों बेहाय जायफोर बिथांमोना न'खौ लुगोन बेनिफिशियारिया जुदि बिथाङा न' लुफुंबाय थानाय समाव माने न'खौ जुदि कमप्लिट खालायनो हायाब्ला आङो जुदि न'खौ लुफुंना लानो हायाबा सरकारनि निर्देश मथे 3 मासाव जुदि आं हायाब्ला नैबे दलिलाव लिरनाय मथे एग्रिमेन्ट मथे आंखौ आयेनगत साजा होनो हागोन होननानै लिरनाय दं दा बेहाय जों साफ्रोमबो बेनिफिशियारिनिफ्राय जोङो बेखौ उइथ डकुमेन्ट्स जों बेहाय सहि लानानै जों बेखौ ब्लकआव साबमिट होनांगौ दं दा बिथाङा बेखौ मानियाखै दा बे हिसाबै दिनै जोंखौ माने मोनसे फैसानि खोथायाव जोंखौ इलेक्सन लाबोदों दा बियो नङा जोंना ओइदिनखालि जोंनि JRS आरो जोंनि इन्जिनियार आरो आंनि मेम्बारफोर जितु फिल्डआवनो दङ हरनि 7टासिम बिथांमोना फिल्डआवनो गिदिंगासिनो दङ नाथाय दिनैसिम जोंजों बे बाथ्राखौ रायलायफैयाखै आं सिगाङाव बुंदोंमोन नोङो मेम्बारजों लोगो लानानै दलिलाव सहि होदो होनबानो जों बेखौ न'खौ खेबगोन बेथ' मोनसे सरकारनि आयेनखौ नोंबो मानिनांगौ बेहाय गुबुन जेबो बाथ्रा गैया दा
बेहाय माखासे हयथ' बिथाङा गोसो जानानै बुङाखै जानो हागौ जोंनि मिथिनायाव बेहाय एकजन मानसि जाय बिथांमोना दिनै मिडियायाव नुजानानै बाथ्राखौ फोरमायदों बिथांमोननि माखासे साजायनाय बाथ्रा जों बेखौ बुंदों होननानै जों प्रमान होनो हायो जोंहा सासे जोंहानि फारान लाख्रा आदा दंफैयो जाय बिथांखौ माने जबस्थि मिडियायाव बुंहोदों बिथाङा दा फोरमायगोन बेनि गेजेरजों हयथ' नोंथांमोना मिथिनो मोनगोन दा जायफोर बिथांमोना बेबायदि मोनसे आंनि सायाव जिहेतु प्लान पलिसि खालायदों बेयो नैथि खेब जाबाय थांनाय बोसोरसेनि सिगाङावबो आं बेबायदि टारगेट लादोंमोन माखासे एलिगेसन लाबोनानै बे बिथांमोना साक्सेस जायाखै बेहाय माखासे बिथांमोना गावसोरनि गोसोनि खुद्रिनायखौ देखायदों बयबो रायजो राजाया हमनो हादों दा जायनि थाखाय बिथांमोना आरो नैथि खेब बे मोनसे पलिसिखौ आंखौ बोरैबा नासयनानै बोख्लायनो हायो बेखौ मोनसे षड्यन्त्र खालायदों टटेलि माने नंखाय जोङो नै प्राइमारि लोगो आफादगिरि दं नेहाथारि दं जोंना किसियारफोर दङ जों जथायै सावरायनानै जिखिनि जोंनि खामानि दङ जों मावनाय जायो बिसेसकै बांसिन जों डेभेलपमेन्टआव VCDC हिसाबै आंनि मेम्बारफोर दं मेम्बारखौ लानानै जों सावरायनानै मावनाय जायो न'नि खेथ्रआवथ' नोङो आंथ' दानि आवाज प्लासावथ' मोनसेबो दाङाखै आङो आरो बे दांनायनि खुनु बाथ्रायानो गैया किसुमान बेनिफिसियारिया जबस्थि जोंनो गंसे गंनै माने आं हाथारा आं बोरै मावनो होननानै होदोंमोन दा बे हिसाबै आं गंनै मावनो होदों बेबो जोब्बाय मालाखायाव जोबदों जोंहा सानैसो मेम्बार मावदों बिथांमोनाबो फ्राय जोबनाय लामायाव दं आरो दा बेबायदि खुनु जेबो गैया जाय बिथांमोना थांनाय 24 तारिख जाय बिथांमोना थांनाय 24 तारिख बेवहाय चेयारमेन बिथांनि सायावहाय एलिगेसन लाबोदों बियो माखासे खोथा बुंनाया टटेलि बिसिना नंखाय मानो होनना बुङोब्ला बिथां चेयारमेनखौहाय 5,000 रां लायो होननाया बे टटेलि नंखाय आरो माखासे बिथांनि सायाव एलिगेसन लाबोदों गावनि गोसो बादि मावो बे खिन्थु चेयारमेनजों जों प्राइमारिनि मानसिफोरजोंहाय जों बडिनि मानसिफोरजों बिथाङा जेब्लायनो नांगौ होमब्लानो जों जयैनो सावरायलायनानै माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौहाय मावलायनाय जायो आरो खुनु सासे चेयारमेन बिथाङा बे गोसोबादि मावदों होननाया बे नङा आरोखि बे टटेलि नंखाय आरो जाय बिथांमोना कारापसननि खोथा बुंदों बे कारापसननि खोथाखौथ' आरो मा बुंनो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय जाय सरकारखौहाय गोजोन सरकार दानो थाखाय गोजोन सुबुंनि मोन्थायनि थाखायहाय जाय सरकारखौ सालायबाय थादों खुनु कारापसन गैयाजासे दा सोरबा बिथांमोननो सोरबा पाब्लिक रायजो राजाफोरनो न'खर नों माबा मोनसे रां रुफाजों नों बिलाइनांगौ जायोब्लाथ' कारापसनखौ खालायनो निस्सय जागोन बेनिखायनो जोंनि प्रमद बर' दैदेननाय सारा खुनु कारापसन गैयाजासे दैदेनगासिनो दं आरो खुनु बाव चेयारमेन बिथाङाबो कारापसननि खोथायानो फैया चेयारमेन बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै बिथांमोनाथ' चेयारमेन बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होनदों ओइदिनखालिथ' जोंनिया 24 तारिख ओइदिनखालि जोंहा मोनसे गभर्नमेन्टनि मोनसे प्रग्राम बा पेट्रलियाम इन्डास्ट्रि माबा फाउन्डेसननि डे दंमोन ओइदिनखालि जोंनि प्राइमारिनि मानसिफ्रा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जों बयबो प्राइमारिनि मेम्बारफोर रायजो राजाफ्रा ओइदिनखालि मिथिङावसो दंहैयो जों बिथांमोनखौ आसरितसो नांदों बेहाय बे ओइदिनखालि बिसोरो चेयारमेन बिथांखौ बोख्लायनांगौ होनदों खुनु प्राइमारिनिबो रावबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मेम्बारफोर खुनु मानसि गैयामोन आरो बिथांमोन सोरबा सासे मेगन सानानै गाज्रि षड्यन्त्र खालामनानै बिथांखौहाय गाज्रि एलिगेसन लाबोदों आरो जों जोंखौ प्रुफ होनो हागोन जों बिथांमोननि जा एलिगेसन लाबोयो जों बिसोरनोहाय जोंनि फिननायखौ होनो जों जेब्लायबो रेडि आंहाय बिदि जादों होननानैबो मिथियाखैमोन आंनि बाजैनि काउन्टाउनाव थादोंमोन आं बे समावहाय गामिनि लोगोफ्रानो आंखौहाय नागार खालामना लांदों आरो नों खौरांआव मा लोगोफोरनि दारैसो बिदि जादों नालाय दाख्लैहाय 24 तारिखआव माने नाजरा खालामनानै लांदों आंखौहाय ओमफ्राय नों थांनानै रायलायहै होनना बुंनायावसो आं बायद'था जादों नोंथाङाबो बुंदोंमोन जे आंनि न'खौ खनथाम मोनखांबाय खिन्थु आंनि न'खौ फैसाया खनथाम हाबखांबाय बेनि गेजेरावहाय आंखौ चेयारमेना बुंदोंमोन हायोला मावना लादो होनदोंमोन ओमफ्राय आं बे समावहाय आंनि न'खरावहाय हाबा एसे दङ आं हानाय नङा नोंनो फैसाखौ
फैसा हरबाय नालाय आं दाख्लैनो बुंखादों बेनो आरो ओमफ्राय मा जाहोननि थाखाय नोंथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव अजद दिखोदोंमोन जे चेयारमेना आंनिफ्राय फैसा लांनानै आंनि न'खौ कमप्लिट खालामाखै होननानै माने फैसा लांनानैहाय माने मिस्ट्रिफोरनि माबायावसो बिदि जादों आंथ' मिथिया मिस्ट्रिफोरनि दारायावसो बिदि जादों आरोखि ओमफ्राय मिस्ट्रिफ्रा फैदोंबोमोन फैनानैहाय दा बेलार कामासो होनना बुंनां थांबाय ओमफ्राय दा ओरैबो दङ आरोखि बाखि कमप्लिट जानो ओहो एखे लोगोफ्रानो एखेबारे नागिरा खालामलांनायानो आं बे जायगायावहाय मिथिया आरो मा लिंलांखोरा मा लिंखो